जों माइरं सासारो पाखौ ताखौ सागायना खा सावदे बागै ताबुक एक जे बीजेपी सरकारनि बागै जत ससियेल मीडिया तने रंगो हामबाय तिनि तिनि बुबाग्रानो जा हामबाया हरमानि हिमबो तबो फाइमानजा फैमानि बागै सिनन तिनि फाइसो बागै सिनि गोसाम डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट सिनबरमना सारजिन तथा बो हायर सेकेंडारी हेडमास्टर रिटायर पर्सन ताय तमसिनि ओ आमताइनो वाइटीएफ सेंट्रल कमिटी ब्लॉक कमिटी sorry channel ni vice president sini perempuan Dilip Kumar Munda saya berkomunikasi belakang kagenan agin sini ringai borok nok kandidat bagai lorai ke pingai sini mamano sini orang nomor budi sini mau orang cintai sini kaibri sini joto chairman vice chairman monitoring body tai sini TWF joto saling jorone hambai tahu kai sini saimaro sini di pasar ni मान थाई सरकार इंगारगै जों पंचायत आबा बिसि लेभेल दि मानो जोंनो जे आगे राज्य सरकार जे सिस्टेम नि आमलो जे भोटिंग तमनि अपोडिंग तमरो वर्तमान सरकार जे बीजेपी सरकार आ कैसे स्टॉप करी गासिनि कि भाषा एरिया हो जेनो डेवलपमेंट ताल करगै जों 10 बছর भुक्त भुगी गाइसे ताबुके बुकसो 10 बছर जों माजे मानिं गांखा जों माइरं सासारो पाखौ ताखौ सागायना खा सावदे बागै ताबुक एक जे बीजेपी सरकारनि बागै आबनि बागैनो जों दिनै बेलेग खावा तंखौ बुबाग्रा हालपालमानि सिनि फिरि साबनि रांबाय सिनि बागै टिप्रासनि बागै सुप्रिम कोर्ट लड़ाई खाइमां जे थानाय 17 तारिखआव साकराय बिजाखा जे बिसिपुर बमा खाइसनाय ताय एडिसि इलेक्शन बमा खाइसनाय आबनि बागैनो कइनो बुसुगो जे जों दिनो जा कि ब्रह्मरानो हामजानाय सिनो बिसिनो सालनो पजा आइसे बीजेपी खाइनेको सीपीएम खाइनेको दिल्ली सालबै मानो दिनै परनि मका दिनै तानै दुखिया आबसिन बसो आइसे ताबुके बुसो बेलेगे वाला सिंजा ता तंसि थगि जागै बहनि बागै निजि सा खामनि बागै आबसके थगि जागै ता तंसि जों दिनै जे महाय सालो जोंनि बुबाग्रानो बेलाका हामबाय मायाफोरु सिनि टिप्रासाराव जे आसे थगि जागै तंमनि छुटि जागै तंमनि जों दिनैले मुख तंसिनाय सिनि बखर कैसा आसाखा सिनि थानाय कैसा बेलाके साल गाहाम बयर गाहाम सिपथाय फैगा आबनि बागैनो जों दिनै सिनि बुबाग्रानो हामबाय याफोरै सिनि उत्तर बहरनि पुनो होयते सिनि जौनि बाजा जरा जों दिनै हिमबो हुलायगा फाइने जनरेशन एडिसि बोर्ड फाइने 12 तारिख एप्रिलो जों फुं गोजांनो दुबै मुसुय सिनि महाराष्ट्र कबलाय केनेन बागै टिप्रासानि कबलाय केनेन बागै जों आंग्रा समायो जत तावते बुसनो भोटिवै सिनि जा जे कुनु प्राति खाइबनो जों टिप्रासानो सिनि बुबाग्रानो जों गिफ्ट बिनाय अकक सयनो इलिसिसा बंगाल माने आंग्रा मुतासनाय जतनो हामबाय ताय बुबाग्रानो लुमुया हामबाय